बे समाव स्टुडिय'आव आं सदना इस्लारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमायाव बर'नि खौरांगिरिफोरजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन हारिनि खौरांगिरिफोरखौ लाफानानै बड' प्रेस क्लाब दानाय जादों। दिनै 10 डिसेम्बर अक्ट'खालि बे आफादनिनो समायखिरा लानाय हाबाफारिया गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव 28 नं गसाइगाव बिहाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन। लोगोसेनो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मोनथिना लानि। गसाइगाव बर' प्रेस क्लाबर जितु शपथ ग्रहण অনুষ্ঠান ইয়াত আঁকি ভালেই লাগিল, কাৰণ আজিৰ তাৰিখত আমাৰ প্ৰেছ মিডিয়াৰ যিটো ৰল এইটো সঠিক পথত আগুৱাই লৈ যাব লাগিব আৰু আমাৰ এই অঞ্চলখনৰ উন্নয়নৰ লগতে যিমানবোৰ ইয়াত ঘটনা দুৰ্ঘটনাবোৰ সংঘটিত হৈ আছে এইবিলাকক যাতে আমি এই প্ৰেছ মিডিয়াৰ দ্বাৰাই আমি জ্ঞাত হ'ব পাৰোঁ, তাৰ কাৰণে মই আজিৰ যিটো সোয়াৰিং সেৰিমনি আছিলে এই সোয়াৰিং সেৰিমনিত যিসকলে সভাপতি সম্পাদক আদি কৰি বিভিন্ন পদত আজি সিহঁতে পদবী পাবলৈ সক্ষম হৈছে, তেওঁলোকক মই আহ্বান জনাইছোঁ যে আপোনালোকে নিজৰ কামখিনি ভালকৈ চলাই যাওক আৰু সমাজৰ যিখিনি আমাৰ কৰণীয় কাম এইটো মিডিয়াৰ যোগেদি আপোনালোকে হাইলাইট কৰক। তেতিয়া আমাৰ মানুহবিলাকে বুজি পাব যে আমাৰ অকল গসাইগাঁও সমষ্টিৰ নহয়, গোটেই অসম তথা ভাৰতবৰ্ষ আৰু সাৰা বিশ্বৰ যিবিলাক আমাৰ খবৰ এইবিলাক যাতে আমি মিডিয়াৰ প্ৰতি পাব পাৰোঁ, তাৰ কাৰণে মই এক্টিভ হ'বলৈ কাৰণেও আহ্বান জনাইছোঁ। কাৰণ আমি সবেই জানো যে মিডিয়া যিটো প্ৰেছ মিডিয়া এইটো হ'ল আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ স্ৰোতস্তম্ভ। এই স্ৰোতস্তম্ভটোক আমি টনকিয়াল কৰিবই লাগিব, কাৰণ এই স্ৰোতস্তম্ভৰ দ্বাৰাই আমি আমাৰ এই অঞ্চলত কি আমি কৰিব পাৰিছোঁ বা পৰা নাই এইবিলাক গোটেই বিশ্বত ইয়াৰ দ্বাৰাই প্ৰচাৰিত হয়। গতিকে মই ভাবোঁ আজিৰ দিনটো মানে এটা হ'ব এটা দিন যি দিনত গসাইগাঁও বড' প্ৰেছ ক্লাবে নতুনকৈ কমিটি গঠন কৰাৰ পিছত শপত গ্ৰহণ অনুষ্ঠান যিটো আছিলে ইয়াৰ দ্বাৰাই আমি প্ৰত্যেককে স্বাৱলম্বিতা হোৱাৰ লগতে ভাল এটা যাতে খবৰ পৰিবহন কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই সবকে শুভেচ্ছা জ্ঞাপন। खुलुमबाय। दिनै जों गसाइगाव साब डिभिजनाव जोंनि बर'नि खौरांगिरिफोर आरो गुबुन गुबुन हारिनि खौरांगिरिफोर जेरै बाङालि, असमिया आरो आदिबासि आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मुस्लिम जोङो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ लानानै हांबादिकफोरखौ लानानै जोङो दिनैहाय खौरांगिरिफोरखौ लानानै जोङो बे गसाइगावआव जोङो मोनसे बड' प्रेस क्लाब दानाय जादों आरो बे बड' प्रेस क्लाबाव जोङो गासैबो रोखोमनि जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै हारिनि सुबुंफोरखौ लानानै जोङो दिनै बेखौ दानाय जादों। लोगोसे जोंना दिनैहाय बे दिनैनि 10 डिसेम्बर 2021आव जोंहा समायखिरा लानाय हाबाफारि जानानै थांबाय। जोबोद मोजां मोनसे प्रग्राम जानानै थांदों, जेरावहाय जोंनि 28 नं गसाइगाव बियाबनि जोंनि मानगोनां एमएलए सार जिरन बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदोंमोन। लोगोसे गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं जोंनि मानगोनां डक्टर अजित बर' सार बिथाङाबो जोंनाव गेजेराव नुजाफैदोंमोन। बेबायदिनो गुबुन गुबुन पुलिस थानानि आइसि बिथांमोन, नेमसुनि मावख'गिरिफोर आरो गसाइगाव प्रेस क्लाबनि आरो श्रीरामपुर प्रेस क्लाबनि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफ्रा जोंनि दिनैनि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव नुजाफैदोंमोन आरो जोंखौ मदद खालामफैदों आरो जोंखौ सहाय खालामदों। आरो दिनैनि प्रग्रामा ओरैबायदि मोनसे मोजां प्रग्राम जानानै थांदों जे जोङो बियो बाख्नायथाव। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गसाइगाव बड' प्रेस क्लाबनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो सानो, फैबाय थानाय दिनाव जोङो बर' हारिनि थाखाय आरो गुबुन गुबुन हारिनि थाखाय जोङो सासे मिडिया पार्सन जानानै जोङो सासे खौरां दैथायगिरि जानानै रायजोनि आरो सोरखारनि गासैबो होनो गोनां मावनो गोनां खामानिखौ जोङो समाजनि जानानै जोङो मावलांगोन। बेयाव जोङो रावबो जाति जनगोष्ठी बा हारि होननानै जोङो दुसिनाय जानाय नङा। मानोना जोङो सासे समाज सिबियारि जानायखाय जोङो बयखौबो समानै नायनानै जोंनि बर'नि खौरांनि गेजेरजोंनो जोङो गासैखौबो जोंनि बे
बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि जे आरो गसाइगाव साब डिभिजनाव थानाय हानायखिनिखौ जोङो समाज सेबा खालामलांनो नाजागोन आरो जोंनि जे गसाइगाव बड' प्रेस क्लाब बेयाव गासैबो रोखोमनि खौरांगिरि दैथायगिरिफ्रा थानो मोनो मुस्लिम आदिबासि नेपालि गुबुन गुबुन रोखोमनि गासैबो रोखोमनि जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा हारिनि मानसिफ्रा बेयाव थानो मोनो बेयावहाय जोङो बड' प्रेस क्लाब होननानै बड'ल' थानाय नङा नाथाय जोङो बयबो गोरोबलायनानै जोङो फैबाय थानाय समाव जोङो मावलांगोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।